खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दिनैहाय नै पार्टिखौथ' साननै जाबाय मागोनि। ओमफ्रायो मा होनो दा खामानिया एकदमबारे मावबाबो मावख'नो हायो आरोना। नै ओंखाम आरि जाना लाग्रोबाय जोङो दायो। फुंनि ओंखाम आरि जाबाय बयबो। ओमफ्राय मा होनो नै इखो बोख्लायनांगौ दङ। बे ट्रिपालखौ माने खादोंमोन आरोना निहिर नांगोन होननानै बेयाव जोङो माबा जादोंमोन नालाय ओंखाम आरि जादोंमोन नालाय बयबो पार्टि खालामनायावनो पार्टि जानायावनो आरोना जा खननै खनथाम ओमफ्राय नै आंना बोराया हुकेन लानानै जिगाब माखाखौ जमा खालामनो नागिरदों आरोना। सानैजों मावनांसिगोन आरो उपाय गैया। जानायावबो जाबाय नालाय साननै ओमफ्राय दा मावनोसै उपाय गैयाना। दा जिगाब माखाखौ साफा खालामग्रोनांसिगोन ओमफ्राय नैखौ खेवनांसिगौमोन माथो। नायलांदो बिदिब्ला नोंथांमोना दिनैहायनि ब्लगखौ ना। पुरा हुकेन लाना फैखाबाय नै आंना बोराया। मास्क लानोबा लाया मानो थुला हाबनो। बोरै गन्थंआव थुला हाबदों नङाबा जाबाय दे। ओमफ्राय गन गंसे नांबावगौमोन ना। दे बानायबाय माथो दोनखोब' अरा दाबो हाव हाव दंबावो एकदम अरखि दङ। आं खालामलायनांला माथो नोंनो हासिगोन ना हासिब लायनि आं होमबा ना। दे होमबा नों माबाग्रो गैयालागि लांग्रो नोङो ओमफ्राय आं सिबगोन नोंनाव गुफुंगोन ना नङाबा। हासिबाबो इमान टिकुखु हासिब गिदिरखौ अबाव दोनखो सिबनोसै आं हा दोनसै आं अदाबावनो। ओमफ्राय जा बुरजा हांसुरि सुनो दंबावोसो खौनो हाखानाय नङा आङो दिनै। लगायना होखानांगौ र' होमबा लायनि आङो र' अर सुना होनसै। माबा गनजों माथो थुङा सुबाय तुल लालायनानै जदो नामा आङो सोलाबनायमोनबो दा थान्दा बोथोर नालाय जेसे गरमबाबो अर लगायनायाबो बाराद्राय जेबो नङाना। याव आखा बेरगोन खोमा ना बेरा आगोल उन्दैयाव जों बेसे इदि आबौजों आबैजों बिदि थाबाथाय मा होनो बिदि जिगाब सावबाथाय आखाइ बेरबा एकदम दांब्रनानै आसि थिफु होलायोमोनहाय आखाइ बेरदो आखाइ होननानै इदिखौनो खम जों जायोमोन उन्दैयाव। थाखोसे थाखोनैयाव फरायनाय समाव इदि जिगाब सावबाथाय आखाइ बेरदो आखाइ होनना होसिगोन बुलायलायनाया। आंसो नुग्रोदोंमोन आंसो होननानै उन्दैयाव एख' मिथियाना।
खोमायाव खाहैदो सना नों जाराव आयौ बावनानै खनफ्लांदो सल'खौ ब्लग लाबाय थानायखौनो हराव इ सल'खौ दामबाय थाबाय नालाय पासतायालागि बापरे आं इमान गोबाव थानो हाया थेनथावनानै एकदमबारे खाफाल गालांलायनाय इदि थानांगौबाथाय फटाफट हु जानो लाहायो हो फटाफट हु आरो बेसेबां बुरजा दंबावोसो न'आव गिलौ बालौ ओंखार खाना दङ साननैनि खोमा खना खनला अबेयाव दंबावो पात्ता गैबावा खान्था दंबावो बेसेबा गेदेर साराय मावबाबो जोबनो थाङा मोनाबाबो जोबनाय नङा हारसिं जाहैबाय नालाय उपाय गैया बारा बुरजा नङा दे नङा न'आव दंबावो बेखिनिल' नङा इ जायगायानो गैया दोननो आं बेखौ सुखांबासो लायगोन